हेल' लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दङ? जानो हागौ नोंथांमोना इसोरनि अननायाव गाहामै दङ आरो आंबो गाहामै दङ। लोगोफोर, दिनै आङो गोदान गस्पेल मेथाइ खननो थाखाय आङो प्रेक्टिस खालामदों आरो आंनि प्रेक्टिस खालामनायावहाय आङो सिफुं नांगौ जानायलाय आंनि फंबायखौ आं लानानै फैदों। फंबाया आंनि गान खननायावनो फंबाया सिफुं सुनानै होगोन। दा बियो मेथाइखौ सिफुंजों सोलोंगासिनो दङ आरो मेथाइआव मा रोखोमै सुना होनांगौ बिराद खस्थ' गोलोमनाय जाजासे सिफुंखौहाय सोलोंगासिनो दङ बिथाङा आरो आंनि मेथाइ खनगोनाव खस्थ'यै बिथाङा सोलोंगासिनो दङ सुना होनो थाखाय। लोगोफोर, फार्स्ट टाइम बियो फंबाया सुना होगोन आंनियावहाय। लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ गस्पेल गान फैगोनखौ नोंथांमोना नायलांगोन आरो खोनासंगोन। लोगोफोर, नोंथांमोना जोबजासे खोनासंजाबाय आरो जों प्रेक्टिस खालामगासिनो दं मेथाइखौ। नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना जोबजासे आंनि गस्पेल भिडिअ सोलोंनायाव आरो खननायाव नोंथांमोना नायो। लोगोफोर, अब्ला आङो मेथाइखौ गुसुङै खननानै खिन्थानोसै। नोंथांमोना आंनि मेथाइ खननायखौ नोंथांमोना खोनासंनो हासिगोन। बे मुलुगाव जिसुआ सानसे फैगोन, गोथाङै थानायाव नों जिसुखौ नों नाजावदो। हेल' लोगोफोर, नोंथांमोना आंनि मेथाइखौ खोनासंनानै नोंथांमोना माबायदि मोनदों आरो गोसोआव माबायदि मोजां मोनदों नोंथांमोना कमेन्टआवहाय लिरनानै बुंहरनाय जाबाय। लोगोफोर, अब्ला नोंथांमोननो आङो फंबायनि सिफुं सुनायखौ खिन्थानो सानबाय। लोगोफोर, नोंथांमोना फंबायनि सिफुं सुनायखौ खोनासंगोन आरो माबायदि सुयो। लोगोफोर, नोंथांमोना फंबायनि सिफुं सुनायखौ खोनासंगोन। लोगोफोर, अब्ला आं फंबायनि सिफुं सुनायखौ खोनासंखांबाय। लोगोफोर, खोनासंनानै नोंथांमोना माबायदि मोनदों गोसोआव नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरनाय जाबाय आरो कमेन्टआव बुंहरनाय जाबाय। लोगोफोर, अब्ला आङो मेथाइखौ खननो थाखाय रेडि जाबाय आरो आं गसंबाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलाङो आरो स्टुडिय'आव मेथाइखौ माबायदि खनो आंनिसिम लागोन आरो मेथाइखौ खननानै माबायदि खालामनांगौ नोंथांमोना नायलांनो हागोन जोबजासे। लोगोफोर, नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलाङो आरो माबायदि खनो मेथाइखौ नोंथांमोना खिन्थालांगोन ससे नोंथांमोना नायलांनो जाबाय जोबजासे आंनि भिडिअखौ अननानै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलाङो। लोगोफोर, अब्ला गाइड लानाया जोब्बाय। नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामो। नोंथांमोना अननानै आरो लोगोफोरनो शेयार खालाम अननानै नोंथांमोना जाहाथे गोदान आंनि भिडिअ गस्पेल मेथाइखौ मोनबाय थानो हानाय बायदि। गोजोन्थों लोगोफोर।